फसायोमोन आरो आंबो फसायोमोन मालाय मा खेबसै खेबबा मा जायो सायो हा सार मा बानायदोंलै हेलौ रायजोफोर खुलुमबाय दिनै गिबि खेब मा होनो ब्लग भिडिअ खालामनायनोसै दा आं थारमाने थांनो ओंखारदों रिजर्टआवहाय बाथौ खेराइ रिजर्टआव बे जोनोमसानि थाखाय बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोननोसैनो जों साफ्रोमबो रायजो राजाफोरनि जानानै बारबाय खोमा हामलायथिखौ जासिग्रोबाय दा बे समावहाय बिथां हालुनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनखौ नैबे नानि दे जागायदो आखाइखौ दावबो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. गोजोननाय जासिबाय माने बयबो रोंजोबो लाजिलायनानै थाबाय आरो बाजैनि आखौ मिथियामोन बयखौबो गावबागाव आसलखौ प्रमट खालामफिननो थाखाय खावलायदों बाजैया बार्थडेआव मा मोनदों गावला खासि मोनदों गावला खासि देरनानै फसायोमोन आरो आंबो फसायोमोन मालाय बयबो जानानै गोजोननाय लादों गोसोखौ होनानै आं फोजोबबाय आंहा फिसाला सासे दङ आरो फिसाजो दुइसिन सासे दङ फिसालानि नामा जाहैबाय कुन्थुम बर' फिसाजोनि जाहैबाय हाजो बर' गोजोननाय थाबाय बिथांनिसिम दानिया फिसाजो दुइसिन